चिराङाव फिन मैदेरनि गाग्लोबनाय थांनाय मोनायाव रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय 1 नं सामु दैसा आरो बिनि साखाथियाव थानाय माखासे गामिफोराव हाग्रानि मैदेर फैनानै हरनि समाव दुंहाव थासारि खालामदों। मैदेरनि हरखाब हर सान गाग्लोबनायखौ लानानै गिखांनाय फैदों चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय ओनसोलनि रायजो राजा सुबुंफोरा। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना रैफु रिजार्भ हाग्रानि हारा सुबुं माहारिनि उदखाराव जोबलांनायनि जाउनाव हाग्रानि जिब जुनारानो जानो एबा थानो थं जायगा गैयि जानायाव बेबायदिनो आदार नागिरै नागिरै हाग्रानि मैदेरफोरा मानसि थाग्रा गामि ओनसोलाव फैनानै मानसिनि न'आव जानो थाखाय दोनथुमनाय बाख्रिनि माइ दै आरो बिफां लाइफांफोरखौ गासिबो सिलिंखार खालामनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो थांनाय हरनि 1 बाजिसोआव हाग्रानिफ्राय ओंखारना फैनाय मानै मैदेरा 1 नं सामुदैसा गामिनि थागिबि बांग्रि मोसाहारिनि न'आव फैना गाग्लोबफैयो आरो जानो दोननाय बाख्रिनि बस्थानै माइखौ न' सिफायना लाना जाहोयो। बेखौ खौरां मोननानै गामिनि मानसिफोरा हरनि समावनो उन्दुनायनिफ्राय सिखारना बायजोआव ओंखारना आखायाव टर्च, लावथि, साथा आरो थिं दामै दामै हाग्रानि मैदेरखौ होखारहरनो गोनां जायो। न' सिफायनानै खहा खालामजानाय गोरिब दुखुथिया नखरा दा सोरखारनिफ्राय जा हायो अनसुंथाइ मोननो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। मैदेर माबेसे फैदोंमोन? मानै। मा नस्थ' खालामना गालांखो? माइ जालांबाय, लांबायबो, जालांबायबो लांबायबो बस्थानै। ओमफ्राय न'फोरखौ सिफायदों नामा? न'आलाय बैलाय न'आबो गंनै माबा दा सिफायबाय हनैखौबो गंनै सिफायबाय। माबेसेथोमोन मैदेरालाय? मानै हबैनिख्रुइ जौसिनबावसो। बेसे गिदिर गिदिरखा। गियाखै नोङो? गियाखै? गिदों आं ओंखारनाय जादोंमोन ओमफ्राय ओंखाराखिसै आं हाबलांफिनदों। दर खालामनानै एसे ओंखारनाय जादोंमोन आं। एसे अननानै माबा मोनसे अनसुंथाइ होबा जेनेबा न' लुनायनि बेबस्था माबादो आबौ दे। ओमफ्राय न' गंनै सिफायलांदों। ओमफ्राय खुन्थियाबो बुखुजोब्बाय, न'बो सिफायजोब्बाय, माइबो जालांजोब्बाय। मा न'खौ सिफायदों? न' उन्दुग्रा, ओंखाम संग्रा सिफायलांजोब्बाय, माइबो नस्थ' खालामलांजोब्बाय, जाजोब्बाय।